जों लाजिनाय मोनदों जाय प्रमद बर'आनोखि नोंथांनि सैमा फाग्ला आइटि सेल बिथांमोनखौ कन्ट्रल खालामनो नाजानाया मोजां। मानसिफ्रा बे भिडिअखौ नुनानै शक जादों गोबाङा, खिन्थु आं जोबनायावसो ससे बुंगोन। जों लाजिनाय मोनदों जाय प्रमद बर'आनोखि इउनिटिनि बाथ्रा बुङो, जायनोखि पिसनि बाथ्रा बुङो। प्रमद बर'आ बुंदों जे बिटिसिआव पिस फैबाय, बयबो माने खामानि मावनो हागोन, नाथाय जोंनि जा फ्रिडम अफ स्पिच बेखौ मानो खोमानो नागिरदों। दिनै प्रमद बर'नि बिसिया बबे बिउटि पार्लाराव देलायो, बिथांनि गथ'फोरखौ मानो आसामिस मिडियामाव इंलिश मिडियामाव होनाय जाखो, मानो बर' मिडियामाव फरायहोनो हायासै सासे जातीयताबादी नेताया, बिथांनि बिल्डिंआ मानो एसेबां थाबनो गिदिर जाखो, बिथांनि टाइल्सखौ बहानिफ्राय लाबोदो, बे बाथ्राफोरखौ जुदि जोङो सोंनांगौब्ला नोंथांमोना बेखौ हजम खालामनो थाखायबो रेडि जानानै था। एसे लाजिनाय मोननांगौ। आं खावलायगोन मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथां, नोंथांनि सैमा फाग्ला आइटि सेल बिथांमोनखौ कन्ट्रल खालामनो नाजानाया मोजां। आंथ' बुंदों 5 बोसोर माने सरकारखौ सालायनो हो होननानै, रायजो राजाफ्रा नायगासिनो दङ। नोंथांमोनासो हाखु दाखु बुंना लादों बेखौ मावगोन। सिनियर हाई सेकेन्डारिनि बिटिसि माने एडुकेशन डिपार्टमेन्ट डाइरेक्टरनिफ्राय मोनसे नटिफिकेशन ओंखारदोंमोन। बेयाव 2272 साख्रि ओंखारदोंमोन। सासेल' बर', मोनसेल' बड' मिडियामनि पस्ट ओंखारदों। लाजिनाय मोनाखै नोंथांमोना? सासे बर' हिसाबै लाजिनाय मोनाखै? बर' जातिनि खामानि मावगोन होननानै नोंथांमोना सरकाराव फैदोंमोन, लाजिनाय मोनाखै? मानो बिटिसि बायदि जायगायाव सासेल' बर' सुबुङा दिनै बेवहाय माने पस्टआव माने साख्रि मोननांगौ जाखो? गुबुनफोर गैलामोन नामा? सासेल' बर' दंमोन। 2000निख्रुइबो बारा गुबुन माहारिया बेयाव साख्रि लागोन, सासेल' बर'। मानो सोमावसारदोंमोन जोंलाय? मानो सोमावसारदोंमोन? जुदि बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जामारदोंबा, प्रमद बर'आ 2020नि 26 तारिख खालि बिथाङा अमित शाहनो गांसे लेटार लिरदोंमोन बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ होननानै। अब्ला गुबुन सिगनेटारिफोरखौ बिथाङा लोगोआव लाफानांगौ होनना सानाखैमोन नामा? बिथाङा गावनो हारसिं जे माने बिटिआर एकर्डखौ माने इमप्लिमेन्टेसन जानांगौ होननानै अमित शाहनिसिम लाइजाम लिरदों। आरो जुदि बिटिआर इमप्लिमेन्टेसन जामारदोंबा बिथाङा मानो अमित शाहनिसिम लाइजाम लिरफिननो गोनां जाखो? बिनि एन्सारखौबो हो रायजो राजानो। जाय प्रमद बर'आ बड'लेण्ड आन्दलन जोबागौमानि जेबो राजखान्थि खालामा होननानै बुंदों, बेनि सायाव नोंथांमोना नोजोरा गोलैयाखैनो? नोंथांमोना भिडिअखौ नुबाय। बे जाहैबाय जोंहा आरके लाइभ बा रंगुल बर' ब्रादारा बे सिगांनि समाव बानायनाय भिडिअसो बियो। दा बै सिगांनिखौनो कालेक्सन खालामनानै किसुमाना फेसबुकआव शेयार खालामदों आरो गोबां भाइरेल जादों। आरो दानि भिडिअ साननानै गोबां नाना रोखोम कमेन्ट हरदों। खिन्थु बे बोसोर बारबाय, बोसोर दानि भिडिअ नङा बियो। जिखुनुआनो जाया, माखासे खौरां गोबां फैदोंमोन, लाबोआ जादों। किसुमाननि दुखु जानाय, किसुमाननि न'खरनि प्रब्लेम, किसुमान रांखावरिनि प्रब्लेम बुहुदा खावलायदोंमोनब्लाबो साननो गोनां जानानै फैबाय। दिनैनि दिनावहाय प्रब्लेमाथ' जोबखाला रावनावबो, बयहाबो प्रब्लेम। सोरबा गोनां गेदेराबो माबा मोनसे गुबुन प्रब्लेम। जिखुनुआनो जाया, आं मोनलाङो आं मिथिया दै, खिन्थु दासिमबो हाग्रामा महिलारि सारनि लांगोनायावबो मानसिफोर जमा जाफैयो, पावाराव गैयाब्लाबो। माने बेमारनि मानि नुयो आं मालाबा गिदिंलांबाय थाबा नुलांबायानो थायो। दा प्रमद बर' सारनि लांगोनायाव जाहैगोन ना जाहैया आं मिथिया। ना जाहैयोसो ना जाहैया, ना बिहैनो साहस हाया आं मिथिया बेखौबा। एसे जायफ्रा गिदिर हाथारा उफायलेस जाबाय, गोबाङा इउटुबारफोरनाव सापर्ट नाहरो, बेसेबांथो फैनो ना, बारा फैया। बेखायनो आं हायोबा हेल्थनि EMफोर MLAफोरजोंबो एसे कन्टेक्ट लाग्रोबा मोजां नामाबो सानो। खोनाफायोब्ला नुफायोब्ला दुखु मोनो जाथायफोरखौ, नाथाय वी आर अलस' हेल्पलेस ना जोंबो, सोरबा मन्थ्रि MLA नङा। बारा खालामला, आं बावनो दोनथ'नोसै।